why not Bodoland? रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय The movement is very genuine for genuine cause. It's for legitimate right, whatever in the Indian constitution. So this movement should not be underestimated by the authority concerned, because whatever in the Indian constitution, that's only demanded. So our demand is the separate state within the Article 2 and 3 of Indian constitution. So if Telangana can be created, why not Bodoland? नोंथांमोना नैबे 9 बोसोर सिगांनि नैबे भिडिअखौ नुबाय जानो हागौ आंनि बुंनाया गोरोन्थि गाज्रिबो जानो हागौ नाथाय नैबे स्पिरिटआ थाबाय थायोमोनब्ला if Telangana can made बा if Telangana could get why not Bodoland माने तेलेंगानाया मोननो हायोब्ला तेलेंगानाया खालामनो हायोब्ला मानो बड'लेण्ड जानो हाया जोंना नैबे कुइसनखौहाय बिराद मोजाङै आराइज खालामदोंमोन बा सोंलु दैखांदोंमोन बै समावहाय मानगोनां प्रमद बर' सारा ओरैबायदि स्पिरिट गोनां रायजो राजाहा 100आव 101% फोथायनायानो दंमोनदां आंनि आन्दाजाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव जेब्ला जों एसे देरफुनाय उन्दैमोन नुयोमोन ना धरना होनायाव बा थांनांगौ मानांगौ बयहाबो ओरैबायदि ट्रास्ट दंमोन प्रमद बर' सारनि सायावहाय दा बुंसै बेनो लाबोथारगोन बड'लेण्डखौ बिथांनि बुंनाय बानजायनाय सोरनिबा गोसोखौ ओरैबायदि डाइभार्ट खालामनानै हारिनि फारसे साननायाव जोबोद मोजांमोन नाथाय नैबे स्पिरिटखौहाय दिनैनि दिनाव सारनियावहाय बा माखासेनियाव गोबां खम नुलांनो मोनबाय नामा जायनि थाखाय गुबुनारिफ्रा जोंखौ दिनैनि दिनावहाय गोबां खोथा सोंखारिनो हमदों बखिनो हमदों गावजों गाव मिलायनाया गैला बेखायनो आं मैयाबो दावराव देख्रेब सारमोननि लिरनाय बिग्राय सारजोंहाय रोजाबजानाय दोंसे मोजां मेथाइखौ आं मैयाबो हगारदोंमोन नोंथांमोना नायफिनब्ला निस्सय मोननो हागोन बेफोर मेथाइफोरा जोंनि हारि जौगाखांनायनि मेथाइ जाय जे जालांबाय बावगारलायदो होननाय आरो जों सिगांनि फार्स्ट हिस्ट्रिफोरखौ आनहरफिनजोबोबा जोंनि मालाबाबो सान्थिया फैखानाय नङा मा जालायबोदोंमोन मादोंमोन नाथाय दायो बे जोंना राइट टाइमा जाहैबाय इउनिटि खौसेथिनिसो टाइम जुदि जों खौसेथि जानो रोंलाबाथाय जोंखौ गादबनो गुबुन सुथुरफोरनो बारा टाइमबो नांनाय नङा आरो जोङो बे मोनसे हारिया 100% जोबस्राङाब्लाबो खावसेमानिया नस्थ' जाजोबनो जोबस्रांनो जोंनो टाइम नांनाय नङा मोनसे समाव जारिमिन बायदि जानानै थालांनो हागौ जे बर' होननाय मोनसे कमिउनिटि बा हारि दंमोन दिनैनि दिनावहाय गावजों गाव गोरोबलायैनि थाखाय थेर बेथेर जालांबाय नैबे खौरांफ्राबो फैनो हागौ उनावहाय दा नङाब्लाबो 100 बोसोरनि उनावहाय थ' बेखायनो आं मोनसे मा खालामदोंमोन र' नैबे जाबाय बड'लेण्डनि हा जोंनि बेखौ आं फोनानै गालांगोन जाहाथे 100 बोसोरनि उनावबाबो गुबुन स्टेटफ्रावबो जोंनि मानसिफ्राबो एग्रे जालाङो बोर थानाय बिदि नैबे स्पिरिट टिम बा फोथायनायखौ आं बेखौ लानानै फैदों साननो हागौ सोरबा फाग्ला जाम्बानि खामानि खिन्थु नैबे आंनि स्पिरिट आरोना जेराव थाङो आं मोजां मोनो एक्सुवेलि दिनै खिथाबाय आं हा लांफानो जोंनि एरियानि हाखौहाय एसेबाबो साननानै गालांगोन आं थ' बेबायदि स्पिरिट आरोना आं बुंबाय प्रमद बर' सारनि सायाव फोथायनाय दंमोन दिनैनि दिनाव मानो फोथायनाय गैया जालांखो मानो बखिजानांगौ गोनां जाखो निस्सय माखासे लिडारफ्राबो मिथिगोन आरो गोबां साराबो गावबो मिथिगोन आं सानो आरोना आरो लास्टलि बुंनो सानो आं हानहरदेरबावबाय बड'लेण्ड टाइगार आमायसो नों सोरबा लिडारखौ बुङो ना मायो कारेक्सन खालामनो नोंहा बुंनायनि राइट दङ नाथाय बे नङा जे फेमिलिफोरखौ आरो गुबुन पार्टिफ्राबो जे बिपिएफआनो जा मायानो जा प्रमद बर' सारखौ रायो बखि नाथाय सोरबा हिन्जावखौ बिसि फिसाखौ लानानै नङा बे जोंनि गेजेराव बिराद गाज्रि हेम्पार खोलैयो पलिटिक्सआ जेब्ला जाबाय डिबेटआ थाखायो डिबेटआबो थानांगौ जायो अब्लासो बै मोनसे पार्टिया बायध'था जायो खामानिखौ मावनो रावबो बुंग्रा बखिग्रा गैयाब्ला जेबो जाया खामानिया बे आरोना थ' आपडेट्सखौ ससेबाबो होबाय नैबे समनि थाखाय शेयार खालामनांगोन गुबुनारिफ्राबो जाहाथे बुजियो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल आं दिनै एसे बेंगलर बेरायगोन लाभ इउ अल